हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। नै बाबाया स्कुलाव थांनो रेडि जाबाय आरो आं दोनलांगोन दिनै। बिराद सान्दुं दुंदों। काजु बादाम जागासिनो बाबाया। किसमिस बिराद मोजां मोनो आरो बेखौ आङो नास्ता खालामखांनानै जाहोदों। बेनिफ्राय दोनलांसिगोन आरो आं दा थाबायनो थांगासिनो। बेनिफ्राय ससे लामायाव फट' थिखांनो होननानै गसंहोदों आरो आं मानसिखौ। ओरैबायदि सान्दुं गोसा थिं थिंथार, गारि गैया मा गैया थाबायनानै थांनांगौ आरो गोजानथार जायो। नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय आङो स्कुलनिफ्राय मोनफैबाय। साहा लोंनोसै आङो लोगोफोर। फुंनिफ्रायनो जेबो जायाखै, ओंखाम उखैबाय। 9ता 9:30 जाबाय आरो बाबाखौबो लायनो थांफिननांगौ। साहा लोंनानै दुगैनोसै, दुगैनानै ओंखाम ओंख्रि संनोसै। ओमफ्राय नै जोंना थाइजौआ सिरिलायबाय, जा गिदिर गिदिरनो। ओमफ्राय जानोसैलाय बेखौ। नै गिदिर गिदिरथार। ओमफ्राय साहा लोंखांनानै आङो सबाय रुगासिनो आरो दा ना गोरानजों संगोन। ओमफ्राय बे ना गिदिर गिदिरखौ ओंख्रियाव होगोन, ओमफ्राय फिसा फिसाखौ बाथोन देगोन आरो आं। बाथोन देनो थाखाय सामब्राम फानलु ओमफ्राय एवग्रोनानै लानोसै आरो। बेनिफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना आं माबोरै बाथोन देलाङो, बुंबाय थालायला आङो। आङो जाब्रां बाथोनाव जाब्रां होबाथाय बिराद गोथाव मोनजायो आङो। एवफ्रामनानै लानोसै आरो एसे मोदोमनायनि। एसे एवबासो मोदोमो। ओमफ्राय फानलु गोरान थाइनै। सबायखौ रुनानै लाग्रोबाय आरो आङो। रुनानै ओमफ्राय दा थाव सेरनोसै। आङो सबाय ओंख्रियाव थाव सेराबाथाय मोजां मोनजाया। खालि खारैल' होबा गोथाव मोनजाया आरो आङो। रुग्रोनानै थाव सेरनानै सामब्राम थामब्राम सेरबासो गोथाव मोनजायो। ओमफ्राय बानायनानै लानोसै दा। हेलौ लोगोफोर, आङो दा बाबाखौ लायनो थांसै आरो। स्कुला सुटि जानो जासिगोन। 8टायाव सुटि जायो। टाइम जाथ'वाखै, 12:30 जाबाय। 12:30सोआव थांगोन आरो आङो। मा होनो, थांनायावनो आधा घन्टासो लाखायो। बेनिफ्राय न'निफ्राय ओंखारलांनायाव गाहायसिम 15 मिनिटसो लायो आरो। ओमफ्राय आरोबाव गारि गाखोलांबावनांगौ 15 थाखा होनानै। बेनिखायनो आरो जाम तामबो जायोना, बेनिखायनो आङो आधा घन्टा सिगां थांग्रोयो आरो। दा लासै लासै थांबाय थानोसै, एसे टाइम दंबावो। दा बिराद सान्दुं गोसाथार नै, दिनैबो बिराद अयथासार सान्दुं। बालायलाङो आङो, गारिबो रोङा नालाय। नङाबा न'नि गारिखौनो सालायलांनो हागौमोन। ओमफ्राय खुरियाथार हिनजावानो। ओमफ्राय रोंबायमोन आरो आङो, स्कुटिखौ फोरोंदोंमोन हौवाया, एसे रोंहांबायमोन। ओमफ्राय आङो हाजोखाय गियो सालायनो। ओमफ्राय मोजाङै सोलोंजोबासै, गिनायानो बाराथार। बेनिखायनो जेबो जानो हायाखै। खुरियासो हिनजावानो, जेबो रोङा। ओमफ्राय गोजां बोथोरावबा मोजां आरो थांलाय फैलाय खालामनो। ओमफ्राय दा गरम बोथोराव अयथासार। दिनैनो थांनायाव बारा खस्थ' मोना, ओमफ्राय लाबोनायाव गाखोबोनायाव खस्थ' जायो आरो। टेम्पुखौबो नेबाय थानांगौ। स्कुलनिफ्राय मोनफैबाय लोगोफोर जोंहा बाबाया। ओमफ्राय दुगैखांबायबो। ओंखाम ओंख्रि सोबाय, ओंखाम जानांसिगोन। लंथं जानानै दं फरायनाया जोंना।
ओंखाम जानोसै लोगोफोर नै सबाय ओंख्रै ना गोरानजों ओमफ्राय दावदै भाजा ना गोरान बाथोन ओमफ्राय बाबानिया दावदै बयल दोनदैखौ दोनदो जादों खोमा दासो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय थाइजौ दहाय सिरिनाय खननाय दंमोन बेखौनो थाइसे हाना होनांबाय आरो जानो एकदमबारे ओरैबायदि गोखै जानाय जोंना बाबाया नाहरनाय माबायदि गोखै नङा हाथाय खैदोना खैयाखै आंहासो खैफाजोब्बाय हिनजाव गथ' बायदि बिराद गोखै जानो हायो बे बेनिखायनो बेनि सिगाङाव दोननोनो बायो आङो माखौ जाबावनो ओइ मा जादों मा जादों जाखांनानै प्लेटखौनो सोलाबायलै दानाबा लेथ्राया हामा दोनदो थां आखाइ सुदो थां बाबा गुजुबायना थाइजौ जानानै खाथियाव फै इधर देखो मामी की तरफ अच्छे से खड़े रहो दुगैखांनानै हा गेलेहैलायबा हनै आरोबाव फैद' उन्दुनोसै फैद' दायो बेलासि मोसानो थांनांगौ फैद' मा लोंदोलै बा साहा लोंदों प्रणया उन्दुनानै सिखारबाय दासो ओमफ्राय दहाय फुङाव आं लोंनाय साहा दंमोन आरो एसे आग्लायनाय ओमफ्राय बियो साहा लोंनो बिराद मोजां मोनो दाना ओंखायनो गरम खालामना होबाय आं लोंगासिनो गुड इभिनिं लोगोफोर दा जोङो मोसानाय रिहार्सेल खालामनो थांनोसै आरो बाबाजों आंजों दासो उन्दुनायनिफ्राय सिखारदों बेबो ना बाबा बादा मोसानो